माइजों खौसेयै दिनैनि बे गोथार सानाव देरहासार फिरफिला नौगोरांसाया जों खौसेयै दिनैनि बे गोथार सानाव देरहासार फिरफिला नौगोरांसाया गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। बेनि उनाव दङ जोंहा बिबार मावनो थाखाय खावलायबाय। बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो जोंनि जि मावनांगौ हाबा जोङो मावगासिनो दं आरो जोङो दिनै बहाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बहाय बोसोरारि जथुम्मा जादों भुमखायाव आरो बे मोनसे जारिमिनारि जायगा आरो बे भुमखायाव हयथ' बिथांमोना थान्दै मेलाव मैया गोबां खोथाखौनो सावरायदों। जोंनि बर' हारिनि थासारि राव थुनलाइनि थासारि जौगानाय आरो बिनि फेहेरनाय बिनि बागै बिथांमोना सावरायदों। दिनै जोङो बर' थुनलाइ आफादा जोङो दानि ग्लबेलाइज मुगाजों 21st सेन्चुरियाव जोङो इनफरमेसन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय जोंहा गोबां हाबाफारि दं आरो मिरु सरकारनिफ्राय जिखिनि जोङो प्रजेक्ट बा स्किम बेबायदि जों मोनदों बेखौ मावफुंनो नाजादों। जेरै माल्टिलेंगुवेल डिक्सनारि बेखौ जोङो मावनो नाजादों आरो हिन्दी डाइरेक्टरेट बेयो 24 रावनि भारतनि माने 80 फारियाव हाबनाय रावनि 24 रावनि बे राव बिहुङा जाबाय। बिनि बादैबो जोङो बर' राव जिथु जौगानाय आरो दानि बे गोनोखोआरि मुगाजों खारफानो आरो जोङो बे गोदान जोलैनो जोङो जिथु रिडिं कालचारनि जिथु थासारि बेखौ गोख्रों खालामनो थाखाय जोङो थुनलाइ प्रजेक्ट मोनसे लादों आरो बे थुनलाइनि गेजेरजों जोङो यंग जेनेरेसनखौ जोङो थुलुंगाथि होनो नाजादों आरो लोगोसे जोङो जेसेबां बर' रावजों माने जोङो बिजाब साफायदों बेखौ जोङो लाइब्रेरि खालामनो नाजादों आरो बे खामानिया सोलिगासिनो दङ। आरो बेनि बादैबो जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों जिथुनिखि बे बर' रावखौ जों वान अफ द एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै मोनबाय। जोंनि दा खामानिया जागोन मा बिटिआर एबा बिटिसि बा अन्यान्य माबायाव जोङो बर' रावखौ गेबेङै अफिसियेल राव महरै जों बाहायनायनि जिथुनिखि प्रेक्टिकेल जिथुनिखि हाबाफारि बेखौ जोङो माने सरकारखौबो बुंदों आसाम सरकार बिटिआर सरकारखौबो बुंदों आरो गुबुन गुबुन जोङो इन्सटिटिउसन फसंथानफोरखौबो बिथांमोनखौ बुंदों। बे बर' रावखौ लिंक लेंगुवेज हिसाबै भारतनि मोनसे लिंक लेंगुवेज हिसाबै बाहायनो थाखाय जोङो जानजि खाफ्रानांगौ। लोगोसे बे रावखौ मुलुग दरबार हायाबाबो भारत दरबाराव माने नेशनेल लेभेलाव जोङो बे रावखौ गोसारहोनो थाखाय जोङो नाजानांगौ। आरो मोनसे खोथा जाहैदों जों बर' फिसा हिसाबै जेरावखि थाया मानो जेखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो जेखि धोरोमारि आफादावनो थाया मानो जोङो बर' फिसा हिसाबै जोंनि थासारिखौ जोंनि समाजखौ बर' फिसा हिसाबै जोङो खौसेथि आरो गोजोनै थानो नाजानांगौ।
जोंहा बे मोनसे बर' थुनलाइ आफादा गोदोनिफ्रायनो जोङो बेखौ माने थान्दै मेलाव सावरायबोदों आरो थान्दै मेलाव जोङो बेबायदि थांखिबो लाबोदों। दा जोङो मावनांगौ हाबायाथ' गोबां दं। दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोननै हारिमायारि आफादनि नाजानायाव बर' बिजोंनि जिथु थासारि, बर' बिजोंनि जिथु थासारि, आथिखालनि थासारि बेखौ नायनानै गोबां जेंना जेंगोनाजों जों मोगा मोगि जादों आरो बावैसो आसाम सरकारा जिथु पस्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्ट खालामदों, बे पस्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्टआव जोंनि बर' बिजोंनि माखासे फरायसालिफ्रा गोबां जेंना जेंगोनाव गोलैदों। बेखौ सुस्रांनो थाखाय जोङो आसाम सरकार आरो दानि बिटिसि एबा बिटिआर सरकारखौ जोङो बुंदों बेखौ थाबैनो बोस्रांनांगौ। आरो दिनै 1963 मायथाइनिफ्राय बे बर' रावा माने बिजों हिसाबै सोलिबोनाय गोबां बोसोर जाबाय। ओमफ्राय बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोङो बेखौ 90 फारियाव सोनो हादों आरो बे रावखौ जोङो 1976 मायथाइनिफ्राय जों सेबानि आन्दाराव मेट्रिक होनायनि जों खाबुखौ मोनदों। नाथाय जोङो जेसेबांनाखि आसा खालामदोंमोन जोङो फार्स्ट डिभिजन एबा गिबि थाखोआव जोंनि बर' बिजोंनि गथ'फ्रा पास जानो हायाखै। बेखौबो नायनानै जोङो कुवालिटि इडुकेसन जाहाथे जायो बेखौबो जों सानदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबां हाबाफारि बेफोराव लादों हारिमायारि आफाद हिसाबै। आरो बे बुब्लियाव आङो गुबुन गुबुन जायफोर फसंथानफोर दं, बर'नि हारिमायारि आफादफोर दं, जोङो राव थुनलाइ जौगानायनि अनगायैबो बर' जाथिखौ मोनसे गेरेमसा हारि हिसाबै दानायनि जिथु सिमां, जिथु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिमां नुदोंमोन, बे मास्टार रेस दानायखौ जोङो लुबैयो आरो जोङो खौसेयै जोङो बे खामानिखौ मावनो नाजानांगोन। आरो बेनि अनगाबो जोङो बे बर' रावल' नङा, जोंनि थासारिफोरखौ, जोंनि माने जिथुनाखि समाजारि जेंना, बे समाजारि जेंनाखौ जोङो बोस्रांनो थाखाय नाजानांगोन। आरो बर' थुनलाइ आफादा खालि राव थुनलाइ जौगानायनि थाखायल' नङा। दिनै जोङो गेबेङैनो जोङो आगोलाव NDBनि प्रब्लेम आरो जिथु BLTनि प्रब्लेम बेखौबो बोस्रांनायनि थाखाय जोङो थांखि लाबोदोंमोन। आरो जोंहा गोजोनथाव बाथ्रा, बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो NDB फंबायफ्रा बावहाय सागोन होनानै दिनै बिथांमोना पिस प्रसेसआव फैबाय। बे जोंनि बर' समाजनि थाखाय, बर' हारिनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। आरो बिथांमोनाबो जाहाथे मानसि हिसाबै माने गणतान्त्रिक बे लामाजों बिथांमोनहा गावसोरनि मोनथायखौ मोननो हायो, बेखौ जोङो सिभिल ससाइटिनि मानसिफ्रा नाजानांगोन। आरो लोगोसे दानि माने बे बादायारि मुगायाव जोङो दानि अनलाइन आरो इन्टारनेट आरो जों फेसबुक मुगायाव जोङो कम्पिटिसन, मुड अफ कम्पिटिसन, जे बे बादायारि माबाखौ ओंथिखौ जों नागारनो नाङा। दिनै नोंथांमोननि बे ओनसोलावनो, बे गसाइगाव साब डिभिसनावनो सासे गथ' बर' बिजोंजों फरायनानै बियो HS मोनदों आरो सरन नार्जारि होननाय सासे गथ'। बेबायदिनो जोङो सिभिल सार्भिसावबो जोङो नाजानांगौ आरो माखासे लुक्रेटिभ सार्भिसावबो जोङो केपचार खालामनो नाजानांगौ। आरो जोंनि जायफोरनिखि फरायसा जाखांबोनाय, जायफोरनिखि डक्टर, इन्जिनियार बा बेबायदिनो गुबुन गुबुन स्ट्रिमाव पास जानाय दङ, बिथांमोना बादायारि गोसो लानानै समाजनि खामानिनि थाखाय नाजानांगौ आरो मावनांगौ, जों बेखौनो सानो। मैया 19 फेब्रुवारिनिफ्राय दिनै 20 फेब्रुवारिसिम जे साननै जोंहा गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे जथुम्मा जादों, बे जथुम्माया 28थि जथुम्मा। जवा बोसोराव जोङो मागथाइगाव लादोंमोन, दा देग्लाय जों भुमखायाव लादों। दा भुमखानि रायजो राजाफ्रानो बेखौ लानानै फैनाय जादों। जोङो जास्ट जिहेथु देग्लायनि बोथोरा कर'ना भाइरासनि जे बोथोर, लकडाउन, बेनि थाखाय जोङो डेलिगेट सिटिंजोंनो फोजोबनो सानदोंमोन। प्राइज डिस्ट्रिबिउसन, माखासे कालचारेल आरो लिटारेरि कम्पिटिसननि गेजेरजों फोजोबनो सानदोंमोन।
नाथाय बुमखा ओनसोलनि साकुमा ओनसोलनि गारजेनफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ जों बाख्नायनांगोन। बिथांमोनहा बेखौ मानियाखै डेलिगेट सिटिंल'खौ बिथांमोनहा अपेन सेसनबो खालामनांगौ होननानै रायजो राजाफ्रा बेवहाय इनभल्भमेन्ट जाहाथे जानो मोनो बयबो इन्जय खालामनो मोनो होननानै बिथांमोना अपेन सेसन लादेरदों। दा मैया जोंहा लिटारेरि कम्पिटिसन कालचारेल कम्पिटिसन जाबाय। बेनिफ्राय माखासे बेखेवनाय हाबाफारि जानानै थांबाय। बेनिफ्राय मोनाबिलियाव मोनसे गोनां जोंनि जाय बुस्थुआ बयनिख्रुइबो गोनांसिन बोसोरारि जथुम्मायाव माने थान्दै जथुम बे थान्दै जथुमा मैया 5टानिफ्राय 10टाहालागै जादों। दा दिनै दहाय फुंनिफ्राय 8:30 जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ उरायखांबाय। बेयो जोबोद मेहेरगोनां जादों आरो बेवहाय जोंखौ गसाइगाव कलेजनिफ्राय NCC ट्रुप फैनानै जोंखौ बे फुंनि जे हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो माथियासथमाव मुंख्लंफोरनि आरो रुंसारिफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारियाव गसाइगाव फरायसालिमानिफ्राय फैनाय जे जोंनि NCC ट्रुप बे ट्रुपआ जोबोद मेहेरगोनां दिन्थिफुंदों। मोजां जादों। दा जोंहा जोबथारनायाव नै दा अपेन सेसन दङ गेवलां मेल। बे गेवलां मेलनि आलासियाबो जोंहा सफैनानै दङ। जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिनां आफादगिरि बिथां मानिनां धरेन बर' सार बिथाङा फैनानै दंफैयो। बेनि अनगायैबो जोंहा एबसुनि बर' फरायसा आफादनि कास्टम बसुमतारी बिथाङा आगोलावहाय एडुकेसन सेक्रेटारिमोन। दा बिथाङा एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दङ। बिथाङा फैगोन। फनजों कन्टेक्ट जालायगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोङो जोंनि गोदानै जानाय जे जोंनि कसुगाव बियाबनि BTRनि EM उकिल मुसाहारिखौ जोङो हांख्रायदोंमोन। बिथाङा दहाय फुंसिम फैनायनि प्रस्टुराव दङमोन। दा जिहेतु शिबा चौधुरी घाटआव फैदों बेनिखायनो शिबा बिथांखौ लेंहरदों। खुब सम्भब फैनो हानाय नंला। दा जेखियानो जाया मानो अब्लाबो जोंहा आरो 29 नं समस्तिनि MLA बिथां रबिराम नार्जारी बिथाङा सफैनानै दङ। दा आं सान्दों जोंनि आलासिफ्रा जेसेबां दङ आं मोनसे खोथाखौ बुंनो बावदों। जोंहा आगोलनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिथां पद्मश्री डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथाङा बे गामिनिनोखा। बिथाङाबो सफैनानै दङ। दा बेनिखायनो आं बुंनो सान्दों माने जेसेबां जोंहा गोनां आलासिफोर दङ बिथांमोनहा फैनानै दङ। बेवहाय जोंहा खाथियाव थानाय पर्बतझरा डिस्ट्रिक्ट बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरि फैनानै दङ। बेनिफ्राय क'क्राझारनिबो आफादगिरि नेहाथारि फैनानै दङ। खुब सम्भब आरो फैबावनांगौफ्रा फैबावगोन। दा आसा खालामदों जोंनि गेवलां मेला मोजाङै जाफुंगोन। खालि बेवहाय रायजो राजानिल' सहाय सुबिदा नांगौ जादों। रायजो राजाफ्रा जाक-जमक बाहागै फैयोब्ला जोंनि दिनैनि बे गेवलां मेलनि हाबाफारिया खुब सम्भब मेहेरगोनां नायनो मोजां नायनो लुगैया जागोन आरो मा। नोंथांमोनहा नैबे 2 बोसोरावहाय दैथिलांनो थाखाय सोरखौ सायख'ना दोननाय जाखो? देग्लायथ' जोंना थार मिटिं नङा। जवा बोसोराव जोङो मागथाइगावआवनो खालामखाबाय। दा जोंनि बर' थुनलाइ आफादनि संबिजिर मथे जोंना 3 बोसोर फरे जायो नालाय। दा बियो बोसोरारिसो आरोखि बोसोरसालिया नङा। जोंना आरो 2 बोसोरनि उनावसो बे थार मिटिङा जागोन आरो मा। नोंथांमोनहानि बे हाबाफारिनि गेजेरजों मा थांखि लानाय जाखो? थांखिया माखासे थाखानाय थांखि दङ। दा लेटेस्ट बयनिफ्राय गोनांसिन जों थांखि लादों दे बावैसो सिगां आसाम सरकारा जे भेन्सार स्कुलफोरनि फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट रानदों। बे एपइन्टमेन्ट राननायाव जों गोबां बेले-बेजे मोनदों। जों गोबां दुखु मोनदों जे मोनसे LP स्कुलावहाय 2 फोरोंगिरि दंमोन बहायबा सासेल' जाबाय। मोनसे ME स्कुलावहाय 6 जन फोरोंगिरिफोर दङ। 6 जननि गेजेराव 3ल' जाबाय। माखासेया गालांबाय। वाइरेस माने बेसेबा गोबाव बोसोर
20 बोसोर 25 बोसोर बिथांमोनहा ज' आसा खालामनानै फोरोंगिरिखौ बिना बेथन गैयाजासे मावबोदों। दा बिनि गेजेराव साथामा जाबाय, साथामसोआ जायाखिसै। बेनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो बाथ्रा थानो हाया। आरो ओरैबादि जादों जे एखर स्कुलफ्रा स्कुला गभर्नमेन्ट जायाखै, प्रभिन्सियेलाइज जायाखै, खिन्थु फोरोंगिरिनि पस्टआसो प्रभिन्सियेलाइज जादों। बेनिफ्राय मा खालामदों, फोरोंगिरिफोरखौ बे स्कुलाव दोनाब्लानो गुबुन बेस्ट स्कुलावहाय खाथिनि फरायसालियावहाय एटाच हिसाबै लांनाय जादों आरोखि। दा फरायसाफ्राथ' गोदाव सोराव जाबाय, बेयाव फोरोंगिरि गैला, जिहेतु फोरोंगिरिफ्रा गुबुन स्कुलाव एटाच खालामजाबाय नालाय, बेयो जोंनि थाखाय बिराद गाज्रि। आरो बुंनो थाङोब्ला बेवहाय राजनितिक षड़यन्त्र खुब दङबो जों सानदों। मानो जोंनि बर' मिडियाम फरायसालिफोरखौ माने एबलिश खालामनायनि, फोथैलांनायनि बे मोनसे षड़यन्त्र बादि जों सानदों आरो माने बेखौ गाहाय लेभेलनि मानसिफ्रा सानाखै, गोजौ लेभेलनि मानसिफ्रानो सानदों। बेयाव जाथि गथ' हिसाबै जोंखौ माने मोनसे षड़यन्त्र खालामदों, डिप्राइभ खालामदों जोंखौ। माने बेबादि जों आसा खालामाखैमोन खुनुदिन। जों सानदोंमोन मा बयनिबो भेन्सार स्कुलफ्रा बयनाबो जाजोबसिगोन, बयबो थांनानै थानायनि मोनसे राहा मोनगोन, जों बेखौ आसा खालामबाय थादोंमोन। खिन्थु जों दिनै बेखौ नुनो मोननाय जायाखिसै आरो आसा खालामो अदूर भबिष्यत बेखौ सुस्रांजागोन। आरो जों बिनि सायावनो माने बेखौ फोसाबनो बा थालांनाय जायफोर फोरोंगिरिफोर दङ बिथांमोननि पस्टखौबो जाहाथे प्रम'सन खालामनो, आरो थालांनाय स्कुलफोर जायफोर दङ बिटिआरनि जे एकर्ड, बे एकर्ड मथे गासिबो स्कुलफ्रानो प्रभिन्सियेलाइज खालामजानांगौमोन, जायाखिसै। दा उननि समफ्राव जाहाथे जायो बिनि थाखाय जों मोनसे प्रस्ताब लादों। माने जोङो सेन्ट्रेलावहाय जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनो जों बेखौ गथायगोन, आरो मिरु बर' थुनलाइ आफादा बेखौहाय गभर्नमेन्टजों प्लेस खालामगोन। अलरेडि माने जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादा गभर्नमेन्टजों रायज्लायखांबायानो। बेवहाय बेनि अनगायैबो बेबादि केसनि अनगायैबो आरो माखासे केस दंबावो। बे केसआ कमन, सारा आसामावनो जादों बियो। जेनेबा बर' मिडियामनि फोरोंगिरिफ्रा एसामिस मिडियामाव एपइन्टमेन्ट मोन्दों, आरो एसामिस मिडियामनि फोरोंगिरिफ्रा बर' मिडियाम स्कुलफ्राव एपइन्टमेन्ट मोन्दों। बे गन्दगल जादों। बे बारा गिदिर मेटार नङा, खिन्थु आसल मेटारा जाहैबाय जोंना नैबे माने फोरोंगिरिनि पस्टखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय, खिन्थु स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखिसै आरो दा बेवहाय गथ'फ्रा गोदाव सोराव जाबाय, आरो हयथ' स्कुला एबलिश जासिगोन जिहेतु फोरोंगिरि गैला नालाय। बे आरोखि बे माने खुब दुखु गोनां बाथ्रा जादों। दा बेखौनो जाहाथे रिभाइभ खालामफिननो हायो, बा बिनि सायाव मोजां डिसिसन जाहाथे सोरखारा लायो, बेखौ बेस खालामनानै जोङो थांखि लानाय जाहैबाय।